मन्दिर मस्जिदाव थांनाया खेला खालामजाया बिदि धर्मखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामनाङा बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजोंबो बर'फोरनि जि मोनसे गांनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर दाबो आबुङै सुफुंजायाखै जोंनि गोदान भटारफोरा सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि भबिष्यत जोंनि देशनि रक्षक जोंनि देशनि दैदेनगिरि जोंनि देशनि सालायगिरि गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोननैसो आयदा लानानै नुजाथिफैबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होगोन आरो लोगोसेनो भिडिअनि सायाव माबाफोर जुदि मोन्दांथि मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो थाखायबो गुरैयै खावलायहरबाय लोगोसेयैनो भिडिअखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बेजों लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो बेजों लोगोसेनो मिजिंथिबावो जे नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला एबा अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आं आसा खालामदों दिनैनि आयदाफोरनि मादाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा धोरोम आरो राजनितिखौ लानानै माखासे गिदिरथार खोथा बुंदों जे धोरोम आरो राजखान्थिजों मालाबाबो रुजुजाया धोरोमा गुबुन आरो राजनितिका गुबुन आरो धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनो नाङा होननानै बिथाङा गोख्रों रावजों फोरमायदों आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावदों जे आथिखालाव बिपिएफ हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय आरो फैगौ जिहेतु एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव क'क्राझार आरो दरं उदालगुरि बे मोननै समस्तियाव बिपिएफ हान्जानि बिजाथिया देरहागोना रोखा जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसेयैनो सानैबो एमपिआ देरहालांखांनायनि उनाव सासे केबिनेट मिनिस्टारखौ मोननो हागोन आरो बे केबिनेट मिनिस्टारनि जोहैनो माने बिटिसि ओनसोलाव गोबांथार जौगानाय लाबोनो हागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों अब्ला भिडिअखौ एसे नायग्रो दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफनि दैदेननायाव बुथ कमिटिफोरनि मिटिं जादों बुथ लेभेल कमिटिनि मिटिं जादों 5टा समस्तिनि बुथ कमिटिनि मानसिफोर फैदों 300 सामथिं बुथ सेन्टार दङ दा जों जेखौ नुदों दा बिपिएफ दल हिसाबै एबार दासिमाव माने बिपिएफआनो 1 नाम्बाराव दङ कंग्रेस आरो बिजेपिनिफ्राय जौसिनाव भट मोनगासिनो दं जों दिनैनि दिनाव दरं उदालगुरि लकसभायाव आरो जों देरहानाया खाथां जोंनि बिटिसि ओनसोलाव 11 लाख भटार दङ 11 लाखआव बिपिएफआनो 5 लाखसो मोनखागोन जों बाहेरानिफ्राय 1 लाखसो आरो मोनदेरबावबानो जों उइनार जाबाय स्पष्ट खोथा बेनो बे मन्दिर मस्जिदाव थांनाया खेला खालामजाया बिदि धर्मखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामनाङा आङो बयबो धर्मखौ सनमान होयो समानै सनमान होयो बे हिसाबै आङो मन्दिर मस्जिद जेराव थाङो आं बयबो धर्मखौ आङो समानै सनमान होदों जोंनि जुजिनायाथ' दरं उदालगुरि लकसभायाव बिजेपि कंग्रेस आरो बिपिएफ तिनिखनिया फाइटिं जागोन तिनिखनिया फाइटिं आरो दिनैनि दिनाव पजिसना बिपिएफनानो 1 नाम्बार बिपिएफआ देरहागासिनो दं देरहायोब्ला माने माबे बिथिं माने एमपि जोंना केबिनेट मन्थ्रि सासे लाहैगोनब्रा सानै एमपि जागोन नालाय केबिनेट मन्थ्रि मोनोब्ला जों मोजां डिपार्टमेन्ट लागोन बिटिसिनि थाखाय बांसिन जों खामानि मावो बास बेनो बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि गोसोनि सान्थौ एबा साननाय हनाया माबायदि आरो गुबुन गुबुन धोरोमफोरखौ लानानै बिथाङा माबायदि सिन्था धारना खालामो एबा माबायदि सानो बिनि सायाव निस्सय एसेब्लाबो हमनो हाबाय दा गुबुन मोनसे भिडिअ फैदिनि गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय बियो बिथांमोनखौ भट होनो फोरोंनाय ना थारैनो राजनितिकआव इनभल्भ खालामनाय बेखौ सन्देह खालामनो गोनां जानानै फैबाय दा साननो गोनां बाथ्राया बेनो माखासे समनि सिगाङाव जोंनि बर'नि माखासे गोरों गोरा गुनि गियानि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंदोंमोन जे उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोर जायफोरनाखि फरायफुबाय थानाय आरो जायफोरनाखि दा गोदानै भटार मोननाय बिथांमोनखौ बिपिएफ हान्जाया गावसिनि राजनितिक दोलोआव लाबोनानै गोबांथार बर' हारिनि खहा खालामसिगोन बा ओनसोलनि खहा खालामसिगोन होननानै फोरमायबाय थानाय जादोंमोन नाथाय नैबेबायदि समावनो बिजेपि हान्जायाबो जे बे उन्दै उन्दै जिहेतु गोदानै भटार मोननाय बिथांमोनखौ लानानै बेफोरबायदि राजनितिकनि बा पलिटिकेलनि मिटिं खालामनाया बेसे गनायथाव बिनि सायावबो एसे
साननो गोनां जानानै फैबाय। अब्ला भिडिअखौ एसे नायदिनि जे बिजेपि हान्जाया आथिखालनि गोदान भटारफोरखौ लानानै माबायदि सिन्था धारना खालामदों। गोदान भटारफोरखौ लानानै मिटिं खालामदों आरो बेवहाय जोंनि मानगोनां प्रधान मन्त्रिनि गाहाय मन्त्रिनि जों भाषण खोनासंदों आरो बेवहाय जोंहा गोबां जोंनि गोदान भटारफोर बाहागो लादों आरो बेजों लोगोसे जोंनि बे प्रग्रामखौ खालामदों जोंनि क'क्राझार जिल्ला युवा मर्चा बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोन आफादगिरि दं नेहाथारि दं बिथांनि मावथिफोर दं बेवहाय आरो जोंनि जमदल मण्डलनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गुबुन मावथिफोर दं आरो युवा मर्चानि आफादगिरि दं आरो गुबुन मावथिफोर दं आरो बेवहाय जों दिनै गोबां बाथ्रा सोलोंनो हादों आरो जोंनि जायफोर गोदान भटार बिथांमोना गोबां बाथ्रा सोलोंनो हादों प्रधान मन्त्रि सोमोन्दै बा जोंनि भारतनि सोमोन्दै जोंनि भबिष्यतनि सोमोन्दै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंदों बेखौ सोलोंनानै बयबो गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोना जिबनाव मोनसे थांखि लादों जे जोङो जे गोदान भट हिसाबै जोङो जोंनि जाथिनि जोंनि देशनि जोंनि जौगाखांनाय सरकारनि सोमोन्दै सिन्था खालामगोन आरो बेबायदिनो भट होनो बिथांमोना थांखि लादों आरो दिनैहाय जों मिन्थिगौ दानि जोंनि गोदान भटारफ्रानो सेंग्रा सिख्लाफ्रानो जोंनि भबिष्यत जोंनि देशनि रक्षक जोंनि देशनि दैदेनगिरि जोंनि देशनि सालायगिरि ओंखायनो बिथांमोनखौ जोंबो खावलायदों दिनै बे मिटिंनि गेजेरजों जाहाथे बिथांमोनाबो जे मोजां डिटारमिनेसन लादों स्ट्रिक्ट माने थांखिजों जाहाथे बिथांमोना आवगायो जाहाथे बिथांमोननि गोदान भट जे होनांगौ बिथांमोनखौ जाहाथे गुबुन मानसिफ्रा जानला मोनला मानसिफ्रा फैनानै बिसोरखौ मिसलिड खालामनो हाया जाहाथे बिसोरहा गोग्गो गोख्रों गोजों सिन्थाजों आवगायनानै गावनि भटखौ होयो बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बिथांमोनाबो बेबायदि होनो थाखाय खोथा होदों आं आसा खालामदों दिनै बे प्रग्रामनि गेजेरजों सारा प्रिथिबियावनो जोंनि बर' बा जोंनि जेनेबा आसामजों लोगोसे जों भारतनि जे मोनसे स्थिति भारतनि मर्यादा गोजौनिफ्राय गोजौ जों आवगायलांनो हागोन आरो जौगाखांनो हागोन बेखौ आसा खालामदों आरो दिनै बे गोदान भटारफ्रा इयुननि देशनि दैदेनगिरि जाफैगोन आरो सासनगिरि जाफैगोन आं बेखौ जों आसा खालामदों। बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। दा बे जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअ दं जे BKWSC बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौनाखि माने बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों गोख्रोङै जौगाथाय लाबोनो थाखाय बेफोरखौ बानायनानै लानाय जादोंमोन नाथाय बेफोरो दिनैसिम बेसेबां कार्यकरि जाखो बेसेबां मावफुंजाखो बा बेसेबां मावफुंजादिया बिनि सायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' रायजो राजाफोर बिथांमोना बेसेबां गोजोनखो आरो बेसेबां मुलाम्फा मोनखो बिनि सायाव मोनसे भिडिअ ओंखारदों अब्ला बे भिडिअखौबो एसे नायदिनि। आरो जोंनि जेंनाया दङ हारिनि जेंना दङ आरो बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोंहा खामानि मावनांगौनि गिलिर बिबान दङ। बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जाय मोनसे सोमावसारनायखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम जोङो बर' हारिया मोनथाम गोरोबथा खालामबाय BSC गोरोबथा BTC गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा दा बे मोनथाम गोरोबथानि गेजेरजोंबो बर'फोरनि जि मोनसे गांनाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर दाबो आबुङै सुफुंजायाखै दा जोंनि सरकारजों जि मोन्थायफोरखौ लाना जोङो दाबिबोदों जुजिबोदों बेफोर दासिमबो सुफुंजाजोबाखै गुबैयैहाय माखासे जेंनाफोराबो जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि ओनसोल बारायनाय बेबो जाफुङाखै फारसेथिं जोंनि बर' कसारि गावहाय खुंथायनि गामि फोसावनाय सरकारनि दारै आरो बियाब दानाय लोगोसे बिसायख'थि गेलेहैनाय बेबो दिनैसिम जाफुङाखै बोसोरब्रै जानोसै आरो मोनसेया रां बावजायाबो जों बारायना होजायाखै दिनैसिम जोङो बर' कसारि मोनसे गावनि खुंथाया 3,50,00,000 रांल' मोनो बे एसे रांजों जोङो कम्पस्टनिफ्राय सौदियासिम आरो बर' माने बराग सेरफाङाव थानाय जोंनि रियांफोरखौ लाफानानै जों जि खामानिखौ मावनो नागिरदों बा नाजादों बेफोरो जोङो रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जोङो मावनो हायाखै बे सैथो बाथ्रा रां बाङायनि थाखाय। थारैनो बे गासैबो भिडिअफोरखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। आं भिडिअखौ गोलावथार खालाम सानाखिसै दिनै बोथोराबो जोबोद थान्दा जादों आरो मोनसे खामानिनि थाखाय आं आथुर जादों उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन आसा खालामबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों।